1952 मायथाइनि 10 नभेम्बराव जि समाव बर' थुनलाइ आफादखौ दाजेननाय जादोंमोन। बे समाव आफार आसामनिफ्राय जोंनि कसारिफोर आरो हाजोनिफ्राय दिमासाफोर फैदोंमोन, सोनाब बंगनिफ्राय मेसेफोर फैदोंमोन आरो जोंहा सानजारि गवालपारिया दोरोङारि बोर्दोनारि गासिबो जमा जानानै बे थुबुर जानानै मोनसे मुंजों सिनाय जानो थाखाय मोनसेल' जौगानाय राव दानो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन। आरो बे थांखिखौ लानानै बर' थुनलाइ आफादा खामानि गोबां बोसोर मावबोबाय, बर' राव थुनलाइखौ जौगाहोबाय, बर' बिजों लाबोनो हाबाय। नाथाय देग्लाय जिथु 52थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्लानि खैराबारिनि दावहारु फोथाराव जथुमनानै थांबाय, बेयाव फिन बै 1952 मायथाइनि सावगारिया फिन खनसेबाव महर मोननाय बायदिखौ आं मोनदांदों। मानो होनोब्ला बे जथुम्मायाव जोंहा बांलादेशनिफ्राय, नेपालनिफ्राय, त्रिपुरानिफ्राय, सोनाब बंगनिफ्राय आरो आसामनि गासै सानजा सोनाब सा खोलानिफ्राय बर' फोलेरनि बर' फिसाफ्रा बेहाय थुबुर जाफैबाय आरो बयबो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे फैबाय थानाय समाव जोङो खौसे जानानै बर' राव फोलेरनि सुबुंफोरा मोनसे इन्टारनेशनेल लेभेलनि कनफारेन्स खुंनो हायो नामा, एबा बे मान थाखोजों जोङो जयै खामानि मावलांनो हायो नामा, बेबायदि मोनसे बिथांमोना बाथ्राखौ बुंदों। आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा खामानि मावनायखौ बिथांमोना लुबैदों। दा बेनिखायनो आं 1952 मायथाइनि 10 नभेम्बरनि जि जथुमनाय आरो बे 52थि बोसोरारि बे जथुम्माखौ आं गोरोबनाय बायदि मोनदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो बर' रावखौ अकल बर'फोरनि गेजेरावल' दोनालासिनो बर' फोलेरनि गुबुन गुबुन जोंनि हारि हारिसाफोरनि गेजेरावबो जों गोसारहोनो हागोन। आरो देग्लाय सनवाल कसारिफोराबो मैखोमै बाहागो लाफैनानै बिथांमोनाबो गावसोरखौ बर' फोलेरनि होननानै बेहाय बुंफैदों आरो बिथांमोना बर' रावखौ सोलोंनो लुबैदों। आरो बर' थुनलाइ आफादा BTCनि रां अनसुंथाइजों जोङो सनवाल अट'नमास काउन्सिलाव 10 बर' राव फोरोंनाय सेन्टार अलरेडि खुलिनानै होबाय। बेहाय दा मुं थिसननाय खामानि सोलिगासिनो दं आरो फोरोंनायाबो जागायजेनसिगोन। दा बेजोंनो जोङो जायखौ जों गेरेमसा बर' माहारि होननानै बुंबोबाय थादों, बे बुंबोबाय थानाय खामानिखौ थार ओंथियाव मावनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा मावथांखि लादों। आरो दिनै गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रिया गोदान मोनसे थुनलाइ मुंनि मोनसे मावबिथांखि, जायखौ थुनलाइ प्रजेक्ट होननानै जों बुंदों, बेखौ बेखेवनानै होबाय। बेनि खामानिया दिनैनिफ्राय जुरिजेनबाय आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय एस्क'सिस मुंनि मोनसे प्राइभेट कम्पानिजों जोङो बर' थुनलाइ आफादा रादायखादों। आरो बे एस्क'सिसआ जाहैबाय मोनसे सफ्टवेर डेभेलपमेन्ट खालामग्रा कम्पानि। आरो बे बर' थुनलाइ आफाद आरो बे एस्क'सिसनि जथाय नाजानायनि गेजेरजों फैगौ 2 बोसोरनि गेजेराव बर' रावखौ आबुं महरै डिजिटाइज खालामनाय, बेनिफ्राय इंराजि आरो बर' रावखौ गोरलैयै रायज्लायनायनि थाखाय जों मोनसे एप्स हगारनानै होगोन। बेनि गेजेरजों बर'फ्रा इंराजिखौ सोलोंनो हागोन आरो इंराजि राव रायज्लायग्रा मानसिफ्रा बर' रावखौ सोलोंनो हागोन। बिनि उनाव बर' आरो असमिया बेखौ खालामनाय जागोन। अब्ला बर'फ्रा असमियाखौ सोलोंनो हासिगोन आरो असमियाफ्रा बर' रावखौ सोलोंनो हासिगोन। दा बेबायदि मावथांखिया बे एप्सआ कमप्लिट जानाय लोगो लोगो जों पाब्लिकनि थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय हगारनानै होगोन। आरो अब्लानो बर' रावखौ जाय जेरै हायो, जाय जेरै लुबैयो, जाय जेरै गोसो जायो बिथांमोना सोलोंनो खाबु लानो हासिगोन। आरो अब्लानो बर' रावा मोनसे बिरोंदामिननि गोदान मोनसे आवथाल मोनगोन, जाय आवथालनि गेजेरजों बे हादरनाङै आरो मुलुगनाङै गोसारनायनि खाबुखौ मोनगोन। दा बे थांखिखौ होसोनानै जों खामानि मावलांनो थाखाय सानदों। आरो बेनि अनगायैबो जोंहा बर' फोलेरनि जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोनजोंबो जों खामानि मावनायनि जों थांखि लादों। आरो बेनि अनगायैबो दा बर'फोरनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दं। बे माहारियारि आफादफोरजों जोङो मोनसे खाथि सोमोन्दो लाखिनानै जोङो इयुनाव खामानि मावलांगोन, बेखौ जों सानदों, आसा खालामदों। बर' थुनलाइ आफादा साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोथार अनसायनायखौ इयुनाव मोनलांगोन।